हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा फाइनालि आसाम पुलिसनिफ्राय गोदान भेकेन्सि दा गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोना आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि माब्ला फैगोन होननानै स' फाइनालि फैबाय दा बेखायनो जों डिटेल्सखौ नायगोन दा भिडिअखौ जोबजासिम नायोब्लानो बुजिजोबगोन जायफ्रा भिडिअ नायजोबा नोंथांमोना आन्दायो आरो कमेन्ट्सखौ खालामग्रोयो दा भिडिअ नायजोब बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन बे पस्टआ मा आरो मानो फैदों स' बिदिब्ला जों फैबाय अफिशियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जों बेयाव मोनगोन लेटेस्ट आपडेट 26 नि बे जाबाय नोंथांमोननि अफिशियेल नटिफिकेशन स' बे अफिशियेल नटिफिकेशन जों नायगोन दानिया सोर इलिजिबल जागोन दा जोङो गिबियावनो जों बुंखानोसै जे बेयाव गासैबो अल आसाम केन्डिडेट्स इलिजिबल जागोन हौवाफोर हिन्जावफोर आरो बेनि एप्लाइ स्टार्ट जागोन बेनो जाबाय नोंथांमोना 28 जानुवारिनिफ्राय आरो बे पस्टआ जाबाय 253 आरो बेनो जादों जेल अर्डाराव नोंथांमोनाहाय बेयाव मोनदों पस्टआ स' बेनो जाबाय सिगाङावबो ओंखारखादोंमोन नाथाय सिगांना केन्सेल थांनानै रिलिज जायाखैमोन दायो गोदान भेकेन्सि फैबाय बेनो जाबाय जेल अर्डार स' बेयाव नोंथांमोनाहाय मोनसिगोन स' बेयाव जेल अर्डाराव नोंथांमोनाहाय 28 जानुवारिनिफ्राय जागायनानै फेब्रुवारि नोंथांमोना 11 सिम अनलाइन एप्लाइ खालामनांगोन स्किल फी आसाम पुलिसजों गासैबो सेम 14,000निफ्राय जागायखायो आप टु 60,500 प्लास ग्रेड फी थाबावो 5,200 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन स' बिनिफ्राय डिटेल्सखौ जों नायनोसै बे पस्टआ 253 बेनि गेजेराव एसटिपिआव दङ 10 हौवाफोरा हिन्जावफ्रा 3 दङ अब्लाबो आनरिजार्भआव हौवाफोरा 150 आरो हिन्जावफ्रा 24 दङ स' बेयाव नोंथांमोना गासै 253 मोनदों आरो बेयाव क्राइटेरिया नायोब्ला आसामनि जानांगोन स' बिनिफ्राय पिआरसि नांलाया स' बिनिफ्राय डिटेल्सखौ नायोब्ला बैसोआ 18निफ्राय 40 इयार्स नर्मेलाव एसटिफ्रा 45 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन थ' नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैया बैसोनि सायाव स' बिनिफ्राय बेयाव नोंथांमोननि फरायनाया अनलि 10 पास माने 10 पासनिफ्रायनो हागोन आप टु डिग्री पाससिम 10 पास जाथारनांगोन मिनिमाम 10 पास जानांगोन स' बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्डआव नोंथांमोननि हाइटआ एसटिआ 160 बेनिफ्राय हौवाफोर बियो एन्ड हिन्जावफ्रा 142 बेखिनियावनो जागोन एक्सेप्ट जागोन स' बिनिफ्राय दानिया सेस्टखौ नायोब्ला थ' सेस्टआव जों नायोब्ला स' नोंथांमोना जेरै 81 सेन्टिमिटार अके 81 सेन्टिमिटार जानांगोन एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार खालामनांगोन स' बिनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव फैयोब्ला मेडिकेल टेस्ट जागोन बेनो जाबाय 6/6 मेगनखौ नायो 6/9 जायो आरो बिनिफ्राय माखासे नकनि बेफोरखौ नायगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव जि नायो बेनो स' बिनिफ्राय दानिया फैबाय डिटेल्सआवहाय पासपर्ट साइजआ नोंथांमोना जानुवारि 1निफ्राय खेबनाय जानांगोन माने बेनि उनाव खेबनाय जानांगोन आरो नोंथांमोना फट' कालार जानांगोन बेकग्राउन्डआव नोंथांमोना जाहाथे मोजांखौ होयो स' बिनिफ्राय जानला मोनला सेल्फि लानायफ्रा जानाय नङा बेकग्राउन्डआ नोंथांमोना लाइट जानांगोन बा बेकग्राउन्डआ नोंथांमोना जाहाथे मोजां जायो बाट बांद्राय गोसोम गोजा होथारनाङा नोंथांमोना लाइट ब्लु होबाबो जागोन आरो गुफुर होबाबो जागोन स' बिनिफ्राय नेक्स्टआव जोंहा फैबाय डिटेल्सआवहाय देन आपल'ड खालामनांगौआ एडमिट कार्ड नोंथांमोना हरनांगोन HSLCनि आरो गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेटबाबो जागोन जायखिजाया बार्थडे थानायबानो जागोन बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट HSLCनि नांगोन मार्कसिट नांगोन स' बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन आरो बिनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगोन जुदि गैयाब्लाबो जायो स' बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव फैबाय दानिया बेसेबां रानिं खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्स रेडिबा फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जागोन स' फिजिकेल टेस्टआव मा खालामनांगोन बेसेबां खारनांगोन जों नायनोसै फैदो दानिया सिलेक्सन प्रसिडिउराव नायोब्ला गासैबो नोंथांमोना रानिं खालामनांगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय 40 मार्क्स दङ फिजिकेलाव 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन बेनिफ्राय लं जाम्प बारनांगोन मिनिमाम 335 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा मिनिमाम 244 सेन्टिमिटार नाथाय नोंथांमोना मेक्सिमाम बारबासो चान्स मोनगोन माने काटअफआव आरो खनथाम चान्स होदों लं जाम्पखौहाय जेसेबांनो बांसिन बारो बेखौनो लायो खनथामनि गेजेराव स' बिनिफ्राय नोंथांमोना टाइमिंखौ नायदोनै खम समनि गेजेराव खारोब्ला नोंथांमोना 20आव 20 मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव नायोबा लास्टआव खारोबा 10ल' मोनगोन आरो लं जाम्पआ नोंथांमोना 16.5 फुट बारोबा 20आव 20 मोनगोन एक्सेलेन्ट थाङोब्ला स' बिनिफ्राय फिमेलाबो नोंथांमोना बेबादि बारनांगोन अके स' बिनिफ्राय नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन सिलेक्सन प्रसेसआव स' बेखौ नायखादो स' दानिया नोंथांमोना बेवहाय रिटेन टेस्टबो दङ जुदि एग्जाम पास जायोबा रिटेन टेस्ट दङ आरो बे रिटेन टेस्टआ 100 कुइसन फैगोन 50 मार्क्सनि एग्जाम जागोन क्लास 9-10 लेभेलनि दानगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' बिनिफ्राय मेथ्स इंलिश लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि जेनेरेल एवारनेस जिके आरो कारेन्ट एफेयार्स फैगोन एग्जामा बर'जों जागोन स' बिनिफ्राय एनसिसि दङब्ला नाम्बार 5 बेयाव एक्सट्रा मोनगोन मेक्सिमाम स' बिनिफ्राय अरेल टेस्ट दङ नाम्बार 5 दङ गासैखौबो लानानै बेसेबां जागोननो बेनो जाबाय जोंहा 100 मार्क्सनि बेयाव नोंथांमोनाहाय एग्जाम लिरनो मोनगोन स' बेनो दिनैनि भेकेन्सि स' नोंथांमोना मोनबाय जेल अर्डार सिगांनो फैदोंमोन स' बेयाव नोंथांमोना दिनै फिन खनसेबाव मोनबाय जेब्ला 28 जानुवारि जायो लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो स' बेनिफ्राय एप्लाइ भिडिअ फैगोन लोगोफोर नोंथांमोना नेबानो जाबाय आरो नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामा फिन खनसेबाव नोंथांमोना दाखालि गोबां मिस्टेक खालामदों बेखायनो भिडिअ नेदो आरो हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो